मिथिंगा जिबुनि बेस्ट सैथोआनो खिन्थु माने बेवहाय आरो जेनेबा गारिजों आं गुरायदों बेयो बेजों आं रायलायोमोन नालाय ओमफ्राय आं बोरियाव भारा गारि लांखायो ओंखायनो आं बेखौनो रायलायबाय थांबो फैदो नोङो थांनो हागोन दे होननानैहाय आरो बेखौ आं ओरैनोबो लाङाखै जेनेबा गारि बेसेबांखिनि लाङो बेनि आं भाराखौ बेनो होदों ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया जोंनि जिउआव दं बेखौ मावबाय नामा होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं निता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लेंलांदोंमोन गावसोरनि सोरबा लोगो थानायनाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि बेंनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'होदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों ओमफ्य आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा लिङो मिथिंगा ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आरो आंहाय लानानै थांनांगोन होनबाय थांबाय ओमफ्य टिकेट दानहोबाय आं मबाइलखौ लाबाय सिम लांबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानि भिडिअ कल खालामनाय जाहैबाय थायो माबा माबि थायो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आं बे मिथिंगाखौ 2 मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आङो बे सिटिखौ बुंदों खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कर्ट मेरेज खालामनो लांबाय आं खालामथ'ला होननानै खालामबायबो खिन्थु अखानायैनो बे कर्ट मेरेजआव बेथ' जादों बे कर्ट मेरेजआ जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समावबो सिन्दुं जादों आं ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंनो आइसिइउआव होसिगोन नालाय नाथाय बिसोरो गावसोरबो सोलिबाय पुलिसटि होनानै माबादि होनानै आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दरसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारखें नुख्रें खालामबाय न'सिमबो हाबनो होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदों होनो थाङोबा थांथारदो नोंखौ नांला होननानै बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौबो फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआखै आंखौहाय मिन्थिगौ आं जि भुल जादों आंना भाइरेल जाजोब्बाय भुल जाबाय आंनि लाइफआव फरवार्ड जाबाय आं हाला